आंनाथ' खोथा मानियाना नोङो दा मा मोनदों दा खुगाया सिबाव लिरगोना लिरा नों लोगोफोर नोंथांमोन गोबाङानो फावखुंग्रि करिश्मा बर' बिथांनि फैनो गोनां बड' शर्ट मुभिखौ नायनो थाखाय नेनानै दं जानांगौ। बे शर्ट मुभिनि टाइटेलानो जादों लोगोफोर आश'बाइसा। बे सावथुननि मेन स्टारिंआव दङ करिश्मा बर'जों लोगोसे सानसुमा बर' बिथांमोनजों लोगोसेनो फाव खालामफादों बोहैथि, देंखोस्रि, मिथिंगा, निजोम, बिरन्जन बिथांमोनहा बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टजों लोगोसेनो डाइरेक्सन खालामदों बिथां सानसुमा बर' बिथाङानो। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों बिथां फावखुंग्रि करिश्मा बर' बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ करिश्मा बर' अफिसियेल चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना करिश्मा बर' चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैब्लानो जाबाय। लोगोफोर बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।